Kau tera, ke pada sengkini late Birbikram Jamatia ni Tipra salne Palaikha sini orang payment jak sini. Bon ya ulang kau. Hai bon ya kalau kau ni sini TWD President Thwoi sopajak mana bersatu ini semua pun kau. Boros di. Bon ya kalau betul. Blok komite ni जों late Birbikram Jamatia no Motha naragani bangi jot ora khainai especially hasal safa jot no majaga musubu khainai rono ani khapang hanjabna tini जों Palaikha buito khaitai tini late Birbikram Jamatia bo asaika 1947 6 November bo no tini hani bangi Tipra hani itihaso puila boni life jaga ni tuigui जीवन रनाय इनके बो थ्रीमानी साल तिनी हाय दिनो गारि कुखा 1972 में गारि कुखा गारि कुखा वो जागा सेलेबो पलंगा बै सुजा गई थी तिनी जों मैतो खायथाय तमानि अमाले बो सेल्फलेसली साक नो याकावै बनि जान प्राण जाति नि बाङै बा जोंनि हानि बाङै रमानि बाङै तिनी सिनि बाङै बो इन्सपिरेशन नङानि बनि टेके जों सिखा नाथाय जे सेल्फ इंटरेस्ट नि साकावो जाति नि बाङै हानि बाङै फर्स्ट प्रायोरिटी रबै जोंनि लाइफ नो जों नांफ्रोम के दान मारनाय जे सिखा नाथाय बुसका सालबो जों जे प्रथम हिंला हाते बनो बुसका सङै बनि हाते सेल्फलेसली साक नि हामजा मोनो याकावै जाति नि बाङै दखानि बाङै हानि बाङै निजेनो दान रमानाय जात बे जोंबो आगलायबाय जानाय दिनै रत अरब फाइनान्स स्पेशली जोंनि जइन्ट चेयारमेन जोंनि भाइस प्रेसिडेन्ट YTF नि सेन्टरनि सिबाति जोंनि सेक्रेटारि जोंनि साब जोनल चेयारमेन हासाल खानो फाइबायबो जोंनि लेन्डनिबो जत फाइनायनो आं बेलायखे खापांनि हामजाकमा बिनि हायसाल' जों इन्सपिरेशन नाथाय जोंनि जातिनि बाङै जों बुसकां आगलायबाय जानाय आं निरनो